हगारना होआखै नंगौ नामा ओइथिं लाब्रा जाम्बा सिसि केमेरा दं बे केमेरा थानायाव लाग्रा आदसा ओमफ्राय दाबर कम्पानियाव होनलाय दाबर कम्पानियाव जोंबो मावनो फैदों दरमा बेसे मोनो 20-25 बिदिनोसै आरो आदसा मिलि जुलि 25,000 मोनो बियो मासाव होनलाय आरो आपग्रेड जाबाय प्रमसन जाबाय आरो माबाया मा होनो बनास माबा माबिया मा मोनो बेखौ दा बुंसै नङा नामखौ खोन्था मा सिस्टेमाव मोनो बनास मोनो ओमफ्राय एरियार मोनो एरियारा मा बुस्थु गोजाम फैसा गोजाम माने जेनेबा फुराना मानसिनि आरो ना जेनेबा कम्पानियाव फुराना मावनाय मानसिनि एरियार फैसा ओमफ्राय आरो मोनसेया ओमफ्राय पिएफआ एक्सट्रा पिएफ आरो बनास मा बोसोराव खमसे खम 20-30 हाजारसो मोनो खोमा ना बोसोराव 30,000सो जाहैयो 20-30,000 पिएफआ दाबरनि ना मानि दाबरनि बेबो दाबर जाहैदों तेजपुर कम्पानि जों बैयाव मावनो फैदों माने क्वालिफाइड जानांगोन मानसिया फरायनाया होमबाना एक्सेप्ट जागोन खमसे खम बिएफोर फरायनाय जानांगोन मोजां होमबाना मोजां खामानि मोनगोन मेट्रिक पास मेट्रिक फेलफोरबा फिसा खामानि मोनगोन सेलारि खम जागोन बेबायदि आरो रायज्लायनो फैदोंमोन बरनाबा बोसोराव मासै मास बरनाबा आरो ना पिएफआ मासै मास बरनाबा माने मासै मास बरनो हायो जाहैदों पिएफखौ ओमफ्राय बरनाबा बोसोराव खमसे खम 30,000सो जाहैयो जाहैदों आरो एरियार फैसा थायो बनास थायो पिएफ थायो जाहैदों ओमफ्राय सेलारियाथ' ओरैनो 20-25 हाजार जाहैबाय माने क्वालिफाइडनि खोथाजों दरमा मोनबाय मोनासिगोन खैथा जागोन टाइमा 5:15 जाबाय आदा ओरै फैलाय दान्दिसे नुजादोलाय एसे साबसक्राइबफोर खालामनो थिनदोब्रा आंनि इउटुब चेनेल मिस्टार जकिखौ साबसक्राइब खालामनो थिनदो हेलौ गाइसमोन नोंथांमोना नायगासिनो मा नामलाय मिस्टार जकि चेनेल बिथांनि चेनेलखौ अन्नानै साबसक्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव अके आरो मा होनो कमेन्ट खालामनो दाबाव अके थेंक इउ अके खोनाबाय जोंहा बिथाङा अन्नानै साबसक्राइब खालामनो थिनदों साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दोनथ'नाय जासिगोन गोजोन्थों आरो गोबां खामानि दङ लाखिथ'नोसै